दंमोन खुलानि आखायाव दङ बे खुला खाख्लारि बियो माने पिपिपनि मानसि आरो बियो माने रिनुं खालामनो होननानै बिहरनायखौ आं होफैदोंमोन बोसोरसे जाबाय बोसोरसेनि बारबायदांहाय बेनिफ्राय बे जब कार्डआव खामानि मावनायाव जब कार्डनि फैसाखौ मोनदों ना मोनाखै सिगाङावलाय जब कार्डखौ मावदोंमोन आरो आङो मावनानै ओमफ्राय बिनि उनावहा जब कार्डनि फैसाखौ बहननानै ओमफ्राय बहनना होयो आरो ओमफ्राय माबानिफ्राय बेंकनिफ्राय बहनबालाय आरो आंनो होगोन ओमफ्राय लामा ससेयाव लानानै ओमफ्राय आंनो 200 थाखा होगोन बेसेबां दिहुनना होनाय गोसो दङ खनसे 1000से होदों 1000से खनसे 2000 बेनिफ्राय बेसेबां होदों 2000आव आं 300 होबाय ओमफ्राय 1000सेयाव 200 होबाय दा बिनिफ्राय लांनो मोनाखै बेनि फर्म लायनो थांबाय आङो लायनो थांनायाव ओमफ्राय आंखौ नायबाय नायनानै ओमफ्राय बुंबाय आरो चेयारमेना नोंहा डेड बडिनि माबा फैसा मोनगोन ना 25000 फैसा मोनगोन होनबाय आरो 25000 फैसा मोनगोनबाथ' जोंहाबो बान्दि बुथुमनानै थांबाय थाबाय आरो पानारियावहा माबा माबि कागज पत्र बनायनानै 1000 थाखा थांलांबाय दा गैया मुङा अनसुमै बर' गामि जाबाय माइनावखुरि ओमफ्राय आं जब कार्ड दङ बे जब कार्डआव आं माने खामानि मावदोंमोन 10 दिन कुरिहै मावनानै बिथांमोना बुंदोंमोन जा बुंदो बे बुंनायखौनो जों मावनो थांदोंमोन मावनो थांनाया जों जिखिना मावदो बेखिनाखौल' होगोन होनना बुंदो बेखौबो होआसै माने थाइसेबो फैसा मोनाखिसै आरो दा माने जब कार्डआव 9 दिन मावदोंमोन माने 9 दिननिबो सानसेनिबो गैया आरो खामानिया दिनैसिम मोनाखै बे 3 बोसोरसोआनो जाफैबाय दायो 3 बोसोरसो जाफैबाय थाइसेबो फैसा मोनाखै बेखौ आब्दुल चेयारमेन बेंकआव थांना खबर लाहैदो ओमफ्राय बेंकआव बुंबाय होआखै नोंनि खामानि मावनाय फैसा होआखै नोंनो होनायबा जों माने बेयाव थाखायो ओरै होननानै बुंबाय आरो जों एनरेगानि खामानि मावदोंमोन लामानि लामा खोनाय मावदोंमोन जों बे सानजालाय नैबे जोंनि बे माइनावखुरि गामि लांगोना बाथौ थानसालियावनो लामायाव फोसाबदोंमोन आरो जों दा बिनि फैसाखौ जों दिनैसिम मोनाखै बिनिखायनो जों दायो बे हाग्रामा सरकारखौ गारनानै जों गोदान सरकारखौ जों लुगैबाय दायो जों सरकारखौ सोलायनो नागिरदों आरो बिथांमोनखौ जों आरो बारे नांलिया इयुन थाखोआव जोंनि लामा सामाया जाहाथे मोजां जायो आरो मोजां गथ' गथायनि फारसे जों मोजांखौ लुगैदों आं आरो माथो बुंबावनो जेंनाया जाहैबाय जोंनि सिदागुरि गामिनि महिलाफोरनि फारसे बुंनो नागिरदों आरो बिध' पेन्सन जेनेबा सानै मोनाखै आरो आइअए गंसेबो मोनाखै माने गंसेया जाहैबाय बायदानि गोजा न' बेनोल' जोंनि सिदागुरि गामियाव खल्लगिरि दङ आरो जब कार्डआबो खल्ल' खानानै दङ आरो लामा खोदोंमोन अदालबारि लामाखौ बेयाव मावदोंमोन खैदिनबा ओमफ्राय आं मोनदो बाद बाकिया मोनाखै आरो दैमा मावदो माने दंग' फिसा बेयावबो खामानि मावदो बेयावबो महिलाफोरा मोनाखै खायसे मोनदो खायसे मोनाखै दायो जों माने हाग्रामानि सरकारखौ गारनानै जों दायो UPPLआव आगान होदो आरो जों माने मोजांखौ लुबैयो जोंहाबो दा गथ' गथायफोरा जाने मोजां इयुननि फारसे मोजां जागोन होननानै जोंबो सानो ओमफ्राय दायो बेयाव जोङो जिखिना खस्थ' मोनबोबाय आरो जोंनि लामायाबो मोजां जाखायाखै सावतालपारा टु फुंबिलि नामा बिदि पाका लामा जागोन होनना जोंखौ बुंदोंमोन ओमफ्राय दिनैसिमबो गैया आरो दलंफोर जागोनदोंमोन आइवे न'खौबो न'खरफ्रोमबो बिदिनो दुखियाफोरनो होगोन होनना बुंदोंमोन आरो जोंनि सिदागुरि गामियाव एकदम गोरिबथार दङ बिसोर मोनखायाखै गैयानो माने आइवे न' गैया आंनि गामियाव जेने 3 नम्बर थियासा माइनावफुरि दा बाहाय मोनसे जोंनो एसे स्किम बायदि खिथाफैदोंमोन बे फुख्रियाव नोंसोरनि थाखाय जों 6 लाख होगोन बे 6 लाखआव नोंसोर जोंनो 30,000 हरग्रो ओमफ्राय बिनि उनाव नोंसोरो जेनेबा गासैबो एसे गामिया जेनेबा मा होनना बुङो एकाउन्ट जेरेस लाबो ओमफ्राय बाय टिप सहि होजोब जों नोंसोरनो SBI बेंकआव जों फैसा सोना होजोबगोन गासिनोबो बेखौ खालामदो बे चेयारमेन आरो बे जे महेन्द्र होननायानो चेयारमेना आब्दुल्ला मदिन आलियानो आब्दुल्ला मदिन आलि बिथांमोना खालामदों रायजोआनो सिगां मावखाजोबनाय फुख्रिया दा बिनि बिथोराव दा रावनावबो गैया माबायाव जों एकाउन्टआव स्केन खालामनो थांबाय गावबागाव बेंकआव
सोरबा स्टेटआव सोरबा ग्रामिनाव सोरबा बेंकआव रावनावबो हाबाखै दा बेसेबां गोबाव जाखो बियो बे बोसोरसेखौनो जाबाय बोसोरसे बेनिफ्राय आरो मा खालामनो नागिरदों बिथांमोना बिथांमोना जेनेबा बेखौ जावहोनानै बिथांमोना जेनेबा थाखाखौ फुख्रिखौ मोजां खालामनानै होगोन आरो थाखा नोंसिनि एकाउन्टआवनो हाबगोन होनना बुंनायखाय जोंबो सानबाय बिदिनो दे मोजाङानो फुख्रियाबो जाथों होननानै फेहेरबावगोन होनना बुंदोंमोन आरो फुख्रिखौ दा गैया दा बे फुख्रि दं बे थाखा फेहेरनाय जायासै फेहेरनोबो जादिया दा मानो जायासै मावदियाथानो खामानिखौनो सोर मावासै दानि बे 30,000 बिनायाव मोनैखाय मावदिया नामा 30,000 बिदोंमोन आब्दुल मदिनानो बिदोंमोन 30,000 माने चेयारमेना रायजोफोरनिफ्राय हरोब्ला हरोब्ला माने सेंसन जाबावगोन अब्लानो फुख्रिखौ गिदिर खालामनो हागोन होननानै बिदि बुंदों नोंथांना जब कार्ड दं नामा आंनाव जब कार्ड दङ अब्ला बे जब कार्डआव फैसा हाबनो हाबाखै गैया आं स्केन खालामबाय हाबाखै बेसेबां गोबाव जाखो जब कार्ड लानाया जब कार्ड लानायाथ' जों गोबावसै मथा मथि 15 बोसोरसो बारबाय नोंथां जों जब कार्ड मोननाया थाइसेबो हाबाखै दिनैसिम दानि मावदोंमोन आं नै थांनाय बोसोराव मावदोंमोन बे समाव जोंहा महेन्द्र होननायानो जब कार्डआथ' दं आंनि आखायावनो दा दसे लांदोंमोन खिन्थु नै घुरायना फैफिनबाय 5 माससो जाहैबायमोन दा बे जब कार्डनि बिनिमयनो बै समावनो जोङो प्रेसिडेन्टआनो मावहोनायमोन जोंना महेनानो आब्दुल मोनहानो मा मा खामानि होबावदों जोंनि बाहाय दा दसे सिगाङाव जाबावदोंमोन बरिंनि मोनसे खामानि बरिंनि मोनसे खामानियावबो जों रायजोनो खरसा खालामनानै आलिखौ एसे सेनग्रेबोल होनाय होननानै गारि अजन गारखायखौ लाबोनो हाया होननानै रायजोनो जों मथा मथि धर 40,000 खरसा थांदों आरो दा बेखौ बिसोर होफिनगोन होनना बुंदोंमोन दा बेखौबो दिनैसिम गैया आलिया मोजां जाबाय आलियाबो बिदिनो दा बायफिनलांबाय लासैनो जायखिजाया बे गारि थांलाय फैलाय खालामनो हाना माने रायजोनि फैसानिफ्राय बे गारि फैनो हानाय आन्थालमोन आरो खिन्थु दिनैसिम बेहाय माने फैसाखौ घुरायना मोनाखै जब कार्ड दोङो आइवाइ न' मोन्दों ना मोनाखै आइवाइ न'आव मोनाखै माने खेबसे चेयारमेनानो न'आव होगोन होननानै आंनि न'आवनो सेटलाव थांनानै फट' थिखांनानै लांदोंमोन आरो 1.5 बोसोर जाबाय आरो माबाफोर बिदिमोन नामा गैया जेबो गैयाखैमोन आरो उनाव बिगुमा बेखौ माने चान्स मोनासै आरो बेसेबां गोबावनि खोथा दा बे 1.5 बोसोर जाबाय बेयो दा जब कार्ड दङब्ला जब कार्डआव फैसा मोन्दों ना मोनाखै जब कार्डआव जेबो फैसा मोनाखै माने जोंनि गामियावनो जब कार्ड खामानि जादोंमोन जब कार्ड खामानि जानायाव माने आं 14 दिन मावबाय बे खामानिया 18 दिन जादों आं 14 दिन मावनानै द्रप थाबाय आरो थानाय बिनि सिगाङावबो जोंनि हिन्जावा मावदोंमोन बुरिया माने जब कार्ड खामानि 13 दिन मावनानै सान्दुं गोसायाव खामानि मावनानै माने सिं सानाय बेमार जाना थाबाय थाइसेबो फैसा मोनासै आरो बिनिफ्राय मोनसे नैबे आं बे गेस ओंखाम संनायखौ सरकारा होदोंमोन होनायाव बे गेसखौ माने बे मनिका होनना मुवा माने महिन मुवा माने गेसखौ होगोन होननानै फैसा 100 लांनानै मनिका आरो महिन मोना बिसोरलाय सोर बिसोर जाबाय माबा बिपिएमनि मेम्बर बिसोर माने लाना थांदोंमोन आरो बा डिमाकुसियाव माने चेक खालामना हैबाय माने जब कार्डखौ गेसखौ माने बिथांमोना लांबाय नोंस्रा दा मोननाय नंलिया होननानै চৰকাৰে কৈছে আপোনালোকৰ গাঁও 2 নম্বৰ চাগলিচাৰ গাঁৱত হেনো বহু উন্নতি কৰিছে সঁচাকৈ উন্নতি কৰিছেনে কৰা নাই একেবাৰে নাই আপোনাৰ জব কাৰ্ড আছে নে নাই জব কাৰ্ড আছে জব কাৰ্ডখনো সি লৈ নিদে দিয়াই নাই কোনে লৈ গৈছে মহিনা লৈ গৈছে মহেন কোন হয় এই মেম্বাৰ না কি মেম্বাৰ আছিলে আগতে সিয়ে তাৰপিছত আপোনাৰ জব কাৰ্ডটো আছে জব কাৰ্ডটো আছিল কিন্তু সিয়ে লৈ আহিছেগৈ আপুনি বৃদ্ধ পেঞ্চনৰ টকা পাইছে নে পোৱা নাই কিয় আপোনাক দিয়া নাই দিয়া নাই মানে কাগজ কথা পাতা জমাটো দিয়া হৈছে মহিনাকে দিয়া হৈছে পিছত কাগজখন এতিয়া ঘৰত জমা দিছে নে দিয়া নাই এতিয়া পাতাই নাই এতিয়া আপুনি যিহেতু দুখীয়া মানুহ আপুনি ঘৰ পাইছে নে নাই পোৱা নাই কিয় পোৱা নাই জানো এতিয়া আপুনি মানে শুনিছোঁ আপুনি বোলে মানে চেয়াৰমেনক বোলে টকা দিছিলে দিয়াটো হয় হয় ছাগলী বিক্ৰী কৰি দিয়া হয় কিমান টকা দিছিলে এতিয়া 600 টকা কেইবছৰ 7 বছৰ হ'ল কিয় আজিলৈকে ঘৰ হোৱা পোৱাই নাই ৰাইজে দেখা পাইছে ৰাইজে ক'ব পাৰে এতিয়া মানে আপুনি চেয়াৰমেনক টকাখিনি ঘূৰাই বিচাৰিছে নে নাই বিচৰা লাগকে নিদিয়ে মোক ঘৰত নাথাকে নাথাকি ৰাতিপুৱা বোলে ওলাই যে মই যায়েই নাপাওঁগৈ বুলি কোৱা নিচিনা ক'ত যায় ক'ত যায় ক'ত যাইছেগৈ পাত্তাই নাপাওঁ ইন্দ্ৰ বড়ো আপোনাৰ বয়স কিমান হ'ল বয়সটো এতিয়া মই ধৰবাই নোৱাৰিম নহয় কিমান হয় কিমান নহয় বৃদ্ধ পেঞ্চন টকা পাইছে নে নাই একোৱেই পোৱা নাই সেইবিলাক আমি একো পোৱা নাই একোৱেই পোৱা নাই আপোনাৰ নামত ঘৰ আহিছে আপুনি পাইছে নে নাই ঘৰটো পাইছে কিন্তু বেলেগ একো বস্তু পোৱা নাই ঘৰটো কেনেকৈ বনাইছে ঘৰ ঢালাই কৰি দিছে তাৰপিছত আপুনি ঘৰটো লওঁতে কিবা টকা পইচা তেনেকৈ দিব লগা হৈছে নেকি মানে পইচাটো খুজিছিল মহেনে কিন্তু পইচাটো মই নিদিলোঁ নহয় আচ্ছা এই নিদিয়াৰ কাৰণে সি অকণমান মোক দুখ পাই গ'ল তাৰমানে ঘৰ কিমান বছৰ বনাওঁতে 1 বছৰ হৈছে ধৰ এইটো মানে এই ওপৰত উঠিব নোৱাৰে তাৰমানে অলপ পাতল ধৰণৰ টিংটো পাতল ধৰণৰ এই খিৰিকীটো বনাইছে যেতিয়া মানে ইফালৰ প্ৰাণে এই সিফালে মানুহজনক দেখা পায় তাৰ বাহিৰত থকাটোকো দেখা পায় দেখা পায় তাৰমানে কিয় কাঠবিলাক মানে খুব মানে ক্লিয়াৰ হোৱা নাই
ক্লিয়াৰ হন একা বেকা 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 আৰু দৰ্জাখন ঠিকে নাখায় ঠিকে নাখায় ঠিকে নাখায় এই হোপ মাৰিলেও মানে ভিতৰৰ জব কাৰ্ডটো আছে আপুনি টকা পাইছেনে নাই পইচাটো একেবাৰে পোৱা নাই তাৰমানে কিয় কাম কৰা নাই আপুনি কামটো কৰি আছোঁ হয় নেকি কাম কৰিলেও তাৰমানে পইচাটো একেবাৰে পোৱা নাই একেবাৰে পোৱা নাই পোৱাই নাই তাৰমানে আপোনাৰ একাউণ্টখন আপুনি চেক কৰা নাই নেকি চেক কৰিছে কিন্তু কৰিলে কি হ'ব ইয়াতে তাৰমানে এতিয়া মোৰ কাগজবিলাক লৈ গৈছে লৈ যায় 2 মাহ 3 মাহ ৰাখে আমি নিজে যেতিয়া খুজিব যাওঁ তেতিয়াহে মানে 4 মাহৰ মূৰৰ পিছত দিয়ে সিহঁতে হয় নেকি দেউতাৰ নামত জব কাৰ্ডটো কাম কৰিছে সেই জব কাৰ্ডৰ জৰিয়তে আপুনি টকা উলিয়াব পাইছেনে নাই পোৱা মানে বাকীগিলাখান পাইছে পইচা মানে আমাৰতো কিয় পোৱা নাই আমি নাজানো আৰু বাকীগিলাখান পাইছে আৰু এই জোকৰ কাম পাইছে আৰু আমাৰগিলাক কিয় হোৱা নাই নাজানো আৰু মানে একাউণ্ট নাম্বাৰগিলাখান লৈছে তাৰপিছত সেনেকৈ আমি এতিয়ালৈকে পোৱাই নাই কিয় পোৱা নাই এতিয়ালৈকে নাজানো আৰু আমি জব কাৰ্ডত কাম কৰিব গৈছিলে নে কৈছোঁ আমি কেইদিনমান গৈছে মানে আমাৰ এতিয়া জোকৰ কাম কৰাটো 8 দিন হৈছে আৰু তাৰপিছত এতিয়ালৈকে আমি পইচাই পোৱা নাই আমাৰ এতিয়া 2 মাহে হ'ব আৰু মনিকা দৈমাৰী তেওঁ কি হয় তেওঁ PPOৰ মানে তেওঁ কামটো লগাইছিল আৰু তেওঁৰ কামত লগাই আপোনালোকক মানে টকাখিনি দিয়া নাই পোৱা কি কাম কৰিছিলে এই জংঘল ঝৰা এই আৰু ৰাস্তাৰ শিল পেলোৱা এইখিনি আৰু কি কাম কৰিছিলে টকাখিনি এতিয়ালৈ পোৱা নাই পোৱা নাই মোৰ নাম সুনীল বড়ো হয় আপোনাৰ জব কাৰ্ড আছেনে নাই জব কাৰ্ডটো আছে আৰু ঘৰ পাইছেনে নাই পোৱা নাই পোৱা নাই আপোনাৰ ঘৰত কোন কোন আছে মোৰ ঘৰত পৰিবাৰ আছে ওচৰৰ আমাৰ বৰডেকা আছে বৰডেকাটো মানে বৰডেকাৰ নামৰ ঘৰ আহিছিল এতিয়া বৰডেকাৰ নামৰ ঘৰ অহাটো কাক বা দিছে এতিয়া আমি ID নাম্বাৰ চাইছোঁ দেখা পাইছোঁ এইটো কিমান দিন হ'ল সেইটো এই যোৱা বছৰৰ কথা আৰু মানে এইটো ঘৰটো মানে এতিয়া আহিছে বুলি কোৱা শুনা পাইছোঁ কিন্তু কাক দিছে আমি নাজানো লিষ্টত নাম আছে লিষ্টৰ নাম আছে কাৰ ওচৰত গৈছিলে চেয়াৰমেনৰ ওচৰত চেয়াৰমেন কোন আব্দুল আলী আব্দুল আলী ঘৰ কোন ঘৰ ফুটি আছাম তেখেতক সুধিলে তেওঁ কি ক'লে এতিয়া সেই কৈছে এই ঘৰটোত আপোনাৰ এটা আমাৰ বৰডেকা আছে ইয়াক দিছোঁ বুলি কৈছে আৰু এতিয়া চাওঁতে এইটো নহয় ঘৰটো এনেকুৱা কৈছে আৰু আগতে একবাৰ এনেকুৱা নিউজত দিছিলোঁ মই এতিয়া নিউজত দিওঁতে মোক লগে লগে খেদি আহিছে খেদি সুধিছোঁ মোক